Yang para tong na. Yang korbuk baitong kamu. Mama sa mama sa Ambai जों तिनि लथिन्द्र पाराव फाइजाक नरक नगै मानखना ब्रिज केटाल सिनि तिप्रा सानि ब्रिज सिनो मनके एक्चुअली अमो जों अनेक दिन पर 25 বছর जापत जों ब्रिज 25 বছর प्लस 10 माने 35 सीपीएम आमालनि सिमिं सानि थाइमानि किन्तु ब्रिज मानलिया ताबो अ ब्रिज न खलायनान बागै सिनि जों ताबो उद्योग नाजाक थानाय बोसोरनि सिमिं उद्योग ना माने गे प्रसेसिंग चलि दंगो गे दिनै ते वैसे सिनि कतरावबो विजिट खायफैखा अमो आगामी बोसोर माने 24-25 जाते अमो ब्रिज केटाल बरक फुट ब्रिज मानाय जात अबनि बागै दिनै जों विजिट खायना फायजा अफिशियली इंगांगे सिनि सार संबो दंगो लगियो बरबो विजिट खायनायखा गे बरक बेलाय नवाना जाखा अमनो नुगै गे सिनि नरक नुगै मानखा सिनि लुकुरक गोसो कष्ट खाय अमनो बाइके पार्किनाय लामा हामिया कलायो गे याथे रक याग्रक जेराव नरक नुगै माना इनके बरक पुरा जत्त पारानि बरक मिलुय और प्राय 100 एबाव फैमिली दंगो मतैनो कानेक्टिविटी बरक करबुक बाजार थांगो मतै थांगाके बयरेगि बाजार थांगो गे बेलायनो असुबिदा बरक अरनि लुकुरक नि बागै गे पारानि मुंके तो अमो लथिन्द्र पारा सिनि रियां पारा गे यांबो सिलाराय पारा सिनि ताखु रगनो दंगो यांबो रियां रगनो दंगो यांबो रियां रगनो दंगो गे आयं दिगि थांगाके मग रगम फिनाय ते अयनो जातिं फिनाय त्रिपुरा दं फिनाय गे जों जतसे गुरि जा गे अ गुरि जागोसे सिनि गांकाय ब्रिज क्रिग्रा गे अ ब्रिज नि बागै बेलायनो नांमानि गे जों थांनाय तो विजिट खालायफैखा वाइसा गे अबनि ते मोटामोटी प्रसेसिंग उइ दंगो इनके अमो टेन्डारावबो बुजायाखो गे जों दाति न बुसकां 24-25 रगो नि बिसिङो न जों तिप्रामथा बीजेपी आईपीएफटी सिनि तिनटा पार्टी न नायु जे अ ब्रिज न उंथों गे जों मिलुइनो जों खालायनाय जाते कोनो निन आनि हिनिया जा कारण अमो जत बरक न हिमनाय इंडिविजुअल कायसेपा न हिनिया गे स्कूल तो बुसकांगो स्कूल दं अबनि गांके अबनि बागै बेलायनो जों नांमानि गे तै तो कत तैनि बुं गे तो मरा तै गे तो जतन सिउ गे अमो पुरा हाके फायो इंके अबनि तैनो बेलायनो जों नांमानिबा गे अ ब्रिज न जों दाति न जों पब्लिक न खलायरनानि बागै जों सार सनबो कयखा ते बरबो उद्योग नानाय गे जखन चिनि यागनो सरकार दङ माने जों दाति न तेबो दाति खलायनाबो जों चेष्टा खायनि हामबाय ते अरनि लुकुरावनो जों हामबाय याफनाय बर असुक हार्ड वर्क कष्ट खलायै जाया नङाखाय बर 3 दिन दरे बर अबनो 4 दिन शनिबार हयते बर सरामलाय माने बरनो बेलायनो खाकसंमा ते बुखाबाय हामबाय याफर असुम Yang para tong na. Yang korbuk baitong kamu. mama sa mama sa Ambai जों तिनि लथिन्द्र पाराव फाइजाक नरक नगै मानखना ब्रिज केटाल सिनि तिप्रा सानि ब्रिज सिनो मनके एक्चुअली अमो जों अनेक दिन पर 25 বছর जापत जों ब्रिज 25 বছর प्लस 10 माने 35 सीपीएम आमालनि सिमिं सानि थाइमानि किन्तु ब्रिज मानलिया गे ताबो अ ब्रिज न खलायनान बागै सिनि जों ताबो उद्योग नाजाक
थानाय बोसोरनि सिमिं उद्योग ना माने गे प्रसेसिं चलि दंगो गे दिनै ते वैसा चिनि कतरावबो भिजिट खायफैखा अमो आगामी बोसोर माने 24-25 जाते अमो ब्रिज गताल बरफ फुट ब्रिज मानाय जात अबनि बागै दिनै जों भिजिट खायनो फायजा अफिसियेलि इंगा गे चिनि सार संबो दंगो ब्लगियो बरफ भिजिट खायनायखा गे बरफ बेलाय नवा ना जाखा अमनो नुगै गे चिनि नराव नुगै मानखा चिनि लुकुराव गोसो कस्त खाय अमनो बाइके पार्किनाय लामा हामिया कलायो गे याथे रक याग रक जेराव नराव नुगै माना इनके बरफ पुरा जत्त पारानि बरफ मिलुवे और प्राय 100 एबाव फैमिली दंगो मतैनो कानेक्टिविटी बरफ करबुक बाजार थांगो मतै थांगाके बयरेगि बाजार थांगो गे बेलायनो असुबिदा बरफ अरनि लुकुरक नि बागै गे पारानि मुंके तो अमो लतिन्द्र पारा चिनि रियां पारा गे यांबो सिलाराय पारा चिनि ताकु रगनो दंगो यांबो रियां रगनो दंगो यांबो रियां रगनो दंगो गे आयं दिगि थांगाके मग रगम फिनाय ते ओइनो जाति फिनाय त्रिपुरा दं फिनाय गे जों जतसे गुरि जा गे ओ गुरि जागोसे चिनि गांकाय ब्रिज क्रिग्रा गे ओ ब्रिज नि बागै बेलायनो नांमाने गे जों थांनाय तो भिजिट खालायफैखा वाइसा गे अबनि ते मोटामोटी प्रसेसिं उइ दंगो के अमो टेन्डार बो बुजायाखो गे जों दाति न बुसकां 24-25 रगो नि बिसिङो न जों तिप्रामथा बीजेपी आईपीएफटी चिनि तीनटा पार्टी न नायु जे अ ब्रिज न उठों गे जों मिलैनो जों खालायनाय जाते कोनो निन आनि हिनिया जा कारण अमो जत बरक न हिमनाय इंडिविजुअल कायसेपा न हिनिया गे स्कूल तो बुसकांगो स्कूल तो अबनि गाके अबनि बागै बेलायनो जों नांमानि गे तै तो कत तैनि बुं गे तो मरा तै गे तो जतन सिउ गे अमो पुरा हाके फायो गे अबनि तैनो बेलायनो जों नांमानिबा गे अ ब्रिज न जों दाति न जों पब्लिक न खलायरनानि बागै जों सार सनबो कयखा ते बरबो उद्योग नानाय गे जखन चिनि यागनो सरकार दङ माने जों दाति न तेबो दाति खलायनाबो जों चेष्टा खायनि हामबाय ते अरनि लुकुरावनो जों हामबाय फनाय बर असुक हार्ड वर्क कष्ट खलायै जाया नङाखाय बर 3 दिन दरे बर अबनो 4 दिन शनिबार हयते बर सरामलाय माने बरनो बेलायनो खाकसंमा ते बुखाबाय हामबाय असुम